Hot Burma, Tamko Nadebra. Gaya Tamko Temakan bawa bukan. Hei deko binona Tamko Zanaino. Tamko Temaka Belabu. Hot manjai kana tabu temaya. Biasa bang tak lupa nana. Pini kena marah ke kodan gila. Buah maya matang ke seba kubur kena ngasih. Hot bidiblah. Bara lagi jana hanai nong lale. Nona Tamko abur masalah. Biji nua bra. Mia tau kia ada kon radeng. Bra thang apa bu? Ling nana lang bay. Saya le nung bra. Salah. Ba sort पर यस दं माथो खालामबाय दंब्रा नोंसोर सानैजोंलाय ओइ बाजाराव थाङा नामा नोंसोरो ओइ माथो बाजार थांना बायब्रा फैसा राखा गैयोलाय मोजां खोनादों लोंनोबाल'सो थाखा फैसा थायो माबा थांनोबाथ' थाखा फैसायानो गैया नोंनियाव नङाब्रा गैयाखायसो गैया बुंदों थानायबालाय मानो गैया बुंदोंमोन आंलाय होद फाग्लाफोर नोंसोर फिसा बाथ्राखौनो दावराव खालामबाय थायो नामाब्रा थौ आं जाहोगोन बाजाराव बे सानैसोआ थांनाय जाथाराखै ओरैनो थांना फैनो थौ हैद लाबो थांख'आ खोब थांख'खौ आंखौ जाजोबसिगोन बि मोनदोंमोन नामा है नों बायदि मानसिखौ फोथायजायाबाय होद बादो फिसायावनो दावराव नोंसोरा है नोंसोरजोंबो या मोनजासिगोन नै नोंखौ हया माथो दै सिगांसोबाय बेखौ जागोन ना बेखौ जागोन आयै बेसे समायनामोन बे सिख्लाया मोननांगौमोन थैथ जानाय नङालै ओइ फिसा ओजों फैलाय बिमा फिसालाखौ सोंलाय गोसोथोनाय दङ नामा दङबा बे बोसोरावनो जुलि खालामना होनोसै फिसालाखौ बेफोरखौनो सोंना नायनोसै बिमा फरायनायफोराबो जोब्बाय नोंलाय मा खालामबाय थानो मामोन नायो फरायनायफोराबो जोब्बाय फिसा दालाय मा खालामनो सानदों सफैनायालाय मैया सफैबाय ओमफ्राय नोंहालाय मोजां मोननाय दङ ना गैया दङब्ला खोन्थाना लादो ए गैयालै गिनो नाङा फिसा दङबा बुंनो ला गैमारा होमबा फिसा गैयाबा जों नायनानै होनि गैनायालाय गैयामोन आयै आं दानो जुलि जानो गोसो गैयामोन आं मैया न' फैनाय समाव सासे समायना सिख्ला नुबोदोंमोन आयै बे सिख्लाखौसो फसायदोंमोन आं बहा नुनायमोन फिसा आरो माहानि बेखौथ' आं मिथिया आयै बियो बहानि बाट बियो जोबोद समायनामोन
ओइ फाग्ला बहानिमोन सिख्लायालाय एसे थाबनो नागिर नङाबा बार'खा बायदि बुखारलांजागोन जागोन दे आफा आं एसे गामिजा बेरायना फैनि फाग्ला गथ'आ ओइ भाइ मा खालामो जेबो नङा हाय आलु बे सिख्लाया बहानिमोनलै आरो मा मुं मराबरा पैसा खायसि बुंलाय आलि बुं बहानि खोनासं मैलाबारा गामिनि सासे अनसुलि सिख्ला मुङा बिनि उदांस्रि उदांस्रि मैलाबारा गामिनि मुङा बिनि उदांस्रि फाग्ला बिदिजों जायो खनसे नुनायावनो मोनबाय ओइ मुदांनो नों बेफोरखौ मिथिया उनाव मिथिगोन थैगोनलै बिदिब्ला दिनैलाय बोथोरालाय मासे गरमलै आया राफा मा जाखो फिसा मा जाखो फिसा मा जाखो आयै मोनमारबाय आं बे बबेनि बहानि फिसा बहानि बहानि फिसा मैलाबारा गामिनि मुङा बिनि उदांस्रि मैलापारा गामिनि सोर जाखो बिलाय आंनि लोगोखौ सोंहरनांगोन जागोन फिसा नों जिंगासिनो नाङा फाग्लानियाव मोजां मोननायनि जामारबाय सोंहरदो बिफा सोर सिख्ला बियो जागोन बिमा माखौ जिंगासिनो नोंलाय नै दानो कल खालामसै आं दिनैलाय बोथोरालाय मा एसे गरमलै हेलौ हेलौ लोगो मा दङ नोंसोरनि गामियाव जोंहानि फिसाज्लाया सासे सिख्ला नुबोदोंमोननो अ मा मुंनो उदांस्रिनो बिनि मुङा बिदिब्लाथ' आंनिसो फिसाजो बियो मा हामबाय दे हामबाय बिदिब्ला लोगो बिदिब्लालाय गाबोनफोरनो फैदो ना मा होनो जागोन दे जागोन लोगो ओइ बिफा जोंहा फिसाजोखौ गाबोनो सातगिरिनि आंनि लोगो नायनो फैयोनो फैबालाय फैनो हो आरो फिसा नोंखौ गाबोनो सातगिरि गामिनि आंनि लोगोनि फिसाज्लाया नायनो फैयोनो आयै आंखौ सोङालासेनो सोंला सोंसि गैया जेबो आं जि बुङो बेनो जानांगोन मानखौ बिमा फिसायालाय मा बुंबावगोन आरो साला दावा नैयावनो दङ माथो गोमालायखो ब्रा नै बुन्दुफोर माथो लोंगासिनो एसे हाब गैला ना माब्रा आइसि मैया मासे दाउ गोमादोंमोनलै आंहा नोंसोर नुदोंमोन ना माब्रा नोंसोरखौ बारा फोथायजायालै नोंसोरनो जों दाखालि मा नायबाय थादोंब्रा आं संग्रासो हावनाया बिसोरसो साला सुवा नोंसोरसो खामारदों साला सुवारफोरखौ मोननायबा आथिं सादों बुथारजोबनाय होगोन आं बोरमा फान्थावफोरखौ साला नै दिनै बिमा हाबा जानाया सप्ता मोननैयानो जाबाय बिहामजोखौ खानसेबो रंजानायखौ नुवाखै आं माबाफोर जादों नामा नोंस्रा फिसा आंबो बेखौनो बुंनो सानदोंमोन माबाफोर जादों नामा फिसा जेबो जायाखैथ' मानोबा बियो सिरि सिरिसो थाबाय थायो आंजोंबो बियो जेबो रायदावा माबाफोर जादों नामा फिसा नों सोंनानै नायलाय दा सोंसिगोन दे आयै उदां नोंहा माबाफोर जादों नामा उदांस्रि नों मानो गाबबाय थादों
नोंहा माबाफोर जादों नामा? ओहो जेबो जायाखै नों आंजों जुलि जानाया गोबाव सानानो जाबाय नाथाय नोंनि मोखाङाव जेबो गोजोननाय नुनो मोनाखै आं नोंनि बे दुखुखौ नुनानै आंनि आइ आफामोना खुसिनि सेरा नुनो मोनाखै उदांस्रि नों आंखौ गावनि फिसाय सानालासिनो नोंनि आंगो लोगो साननानै आंखौ फोरमायनो हागोन ना नोंनि दुखुखौ फोरमायना लायाबा आंबोलाय माबोरैथो बुंनो प्लिज अननानै खनसे खोन्था आं नोंनि जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन नंगौ आं नोंजों लोगोसे नोंनि आइ आफाखौबो गोबां दुखु होबोबाय आं आइ आफानि नारसिननायावसो नोंजों जुलि जादोंमोन आं जेब्ला कलेजाव फरायनो थाहैयो अब्ला आं सानसोरां मुंनि सासे सेंग्राखौ मोजां मोनोमोन बहा दङ जों जिरायना लांगोनायाव फैलाय थाबैनो ओइ उदां मा जाखो मा लिंहरनाय एसां हरखाबै सानसोरां आं आगोलावनो बुंनाय बाथ्राखौ नों सिमां होननानै सानना लादोंमोन ना दिनै बेयो मोगथां महर लाबाय नों दा मा खालामो आंनि जुलिया नैबे सप्तायावनो आं दा थांहोलांसै सानसोरां नों मानो आगोलावनो बुंना लायासै मोजां मोननाय दं होनना नों आंखौ दासो बिब्दि बुंनानै जेबो मुलाम्फा गैला आगोलावनो बेसे बुंबाय आं नों जेबो खौरांखौनो लादियासै आरो दा बिदि बुंनानै मा जाबावनो थादो आं थांसै उदांस्रि आं नोंसोरनि रायनायखौ फेलें खालामा मोगथां महर होथारगोन आरो आं बै सेंग्राजों हरगोन नों दा बिदि दुखु खालामबाय थानांला गाबोनथ' नों थांसिगोन आंखौ निमाहा होदो जों सार आं जोंनि गोथार जुलिखौ जाफुंहोनो हायासै आंनि थाखायनो बे गोथार जुलिया बायफ्लेलांनो गोनां जाबाय आरो आं नोंसोरनि नखरखौ आंगोनि होननानै सिबिनो हायासै बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया उदां बे गोरोन्थिया समनि फाखनजोंसो जायो आंनि थाखायनो नोंसोरनि गासै नखरा बायफ्लेलांनो गोनां जाबाय बेफोरखौ नोङो जेबो जिगासिनो उदांस्रि बेफोरखौ आं सामलायसिगोन नों थानो हागोन ना जों सार आंनि अनगा ओहो आं नोंखौ दुखु होनानै बिदि थांनो हानाय नङा आं बेफोर गासै सिमांखौबो नागारनानै नोंजों गोदान सिमां सुजुनो नाजासिगोन ओहो आं नोंखौ गारनानै थांनो हानाय नंला जों सार ओहो नों थांनांगोन उदांस्रि जोंनि बे जुलिया नोंसोरनि बे गोथौ मोजां मोननायनिख्रुइ देरसिन जानो हानाय नङा बिनिखायनो आंनि फानजारिनिफ्राय उदां खालामना होनोसै ओहो आं नोंखौ गारनानै थांनो हानाय नंला जों सार आं गोदान सिमां सुजुनोसै आं उदांस्रिनि अनगा बोरै थानो हानो आं बिखौ बोरै मावनो हानो आंखौ गुसाया मा गोरोन्थिसो जाखो
उदांस्रि नोंथां होलांदो आंहा माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होदो बेस्टब्ला आं बोरै थानो हानाय बेनि अनगा आंखौ गसाया मा गोरोन्थिनि साजा उदांस्रि नों आंखौ निमाहा होदों आंनि थाखायनो गोबां दुखु मोननांबाय नों आं नोंखौ दिनैनिफ्राय मालाबाबो बिदि दुखु होला थौदो थांसै सानसोरां आंखौ निमाहा होदो आं नोंजों संसारखौ गारनानै आं गोदान सिमां सुजुफिननो हानाय नंलिया थादो आं थांसै उदांस्रि उदांस्रि आं सानगादोंमोन नों आंखौ बावगोन होननानै उदांस्रि जोंसार र' नेथ' उदांस्रि नों मानो फैफिनखो बेखौ गारनानै आं नोंनि अनगा बिजों आरो गोदान सिमां सुजुफिननो हानाय नंलिया सरि जोंसार नों आंखौ निमाहा होगोन ना नों आंखौ बजबना लाफिनगोन ना प्लिज जोंसार थुदो दा न' फारसे थांफिनसै थुदो